नायलाय सुबुङा हाग्रा बायदि फुख'नो हाया सिबुंजोब नालायना जोंना हाग्रा जायोबा बिसिना सिबुंसो हाग्रायानो नै लांजागौमोन फुनो हानाय दंबा नै ससे हाग्रालाय नैबाव नायदो एबाराव नै सिबुं खनसे सिरिसे थाबायबानो जागौमोनलै बोथिसे एकदम हाग्रासो नै हाब एसे देरबावनांगौ आरो एसे देरबावबा थब जागोन सिबुं दै गुदुंनि सिबुं नायनानै थांनांसिगोन आरो दुब्लि गंसे सिबुंजोब जाहैबाय बे फाननोबो हायानो मालाय सिबायफोर बायग्रायानो गैयाबा माथो खालामबावनो जोंथिंबाथ' जानो हाया एसे मुथायावनो 20 थाखा बेबो रानलायलायनाय बिसिनाथ' हासारबो होबावानो मालाय मुलिबो सारबावाखै हाग्रा थैनायनि मुलि सारजोबो जोंनियाथ' माइआवबाबो सिबुङा अबेहाय माया बबेहाय जाजोबो हाब्बा मालाय बिसिना जाबाबो जाख'नो हायानो जागौनानै थांनांसिगोन आरो खाहोबाबो नेनो बागोन दा खोथियानो दंबावो दाबो नै फाथो बारियाव गायगोन खोमा जाला गोजा जालायबाय नैबेलाय मोजां जाबाय माइआ रनजित खोमालै बेयो एसे गोजान गायदों माइखौबो दिन्दार जाखायोदां आन्दासाव एफा गोजान गायनाय हिसाबैथ' बिसोरो देन्जार जागोन बारायखाजोब्बाय हा बेनो लामाखौ आन्दायगुलायबाय